ni bagai mohai kelai phale mani जों दिनै बरबक सात डिभिजननि फायगा सिलेसरि ब्लक आर डि ब्लकनि आन्दार फायो अमो बिसि के सुकुनसरि पन्चायत सुकुनसरि पन्चायतनि कायसा गामि गजेन्द्र पाराव और फाय जों दिनै सिनि बुबाग्रानि इमांनो पुरा खायनि बागै जों दिनै जनसाधारण किसा बि बागलाय रिफानि norok mohai khlai tini se jora sal busuk bak jagai tongna जों दिनैबो हेंके साल गायथामै थांका जों जे 3टा पन्चायत जों इसुखाय रोखा ताइबो जों जे 30टा पन्चायत का जोंनि बरबक सात डिभिजननि आन्दाराव ताबो जों 3टा पन्चायत रेखा दिनैबो हेंके ताइबो जों खाना बाखिनाय जों हायके खायना पुरा 30टा पन्चायत जों इसुखाय रोनाय सिनि बिभिन्न आं पार्टीनि बरक दंगो बेयाव पार्टीनि बरक आं जे कुनो जायगायाव गरिब दंखाय हेंखाय जे मासाया मानियारि कान्ट्रि समानि अभाब दंखाय हेंखे आबोनो जों बुबाग्रानि जों जे सैनिक रक फायनाय जों सुबा फायनाय जों नायकलनाय हेलि जों दायित्व नाखा हेंखे जों खबर मांखा हेंखे जों हारेक बिसु थायनाय जों जे कोनो पाराव कोनो जों बिसु खायरो ani ni bisingte ning je mohai kri nuk ngi tongnai rok no ni bisingte ning je chubana mu chungi tongnai rok no nang tamle ko kasana musung आं तै बरना को साना मजुगो आको जागा जागा रानो सिरिया कमि दंमोन हेंखे आं जतन सायरबायखा बरबक बाजार गाना आनि नक दंगो जेकुनु उलुम का सांखा हेंखे मासाया मानिया हेंखे हिरनमय कन्टेक्ट हुndi हिना गामि गामि रखनो आनि कन्टेक्ट नाम्बार आं खालाय जों जे या कसुसार जों हायके खायने हे दंगो जेकुनु सिरि बुबाग्रा गोथां दंफां जरा जों सिरि बुबाग्रानि इमांनो साक्सेस खायनाय बुबाग्रा थानसा कौनो सागो हेंखे थानसा के दंलायनि सागो अ थानसानि कौनो नागिरनाय जों बुबाग्रानि इमांनो पुरा खायने बागै जों जेसे मानसा जरा जों सुबानाय kami ni mu ओ काबिनि मुखे गजेन्द्र पारा सुक्रसर